Hello guys, welcome to back Hatorki channel to Naidwlai Scooty-जों Mazbat station थांगासिनो नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थादो आंनि चेनेलखौ अननानै subscribe खालामदो, like खालामदो, share खालामदो। लोगोफोर नै दायो जोङो थांगासिनो। Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the दायो जोङो स्कुटियाव गारबोनानै फाइटआव गाखोबाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गहपुराव थांनो नागिरदों जोङो नै बाजै मोनाव आरो सासे खावैबावनो नागिरदों। आं सिगाङाव जेरनायखौ नुनाय बायदि मोनदों। स्टेसनाव थांसै नै दायो। समाव गाखोदों जोङो। खमथमाबो बोरायलायबावसो होनदों। बोरायबावसो उल्था जिरायदों। मा जालुबाय थादों नोङो? गरायसर मा गारि थांदों? सिभिजार गरायसर थांदों मानसि गरायसर नाम्बार गैया इनि जोंनाव बिहरनोब्रा आं ट्रेनस गाखोना मायदि नेमाव थांनो दैया मानसिले थावने गहपुर गहपुराव थांनांगौ। नै माजबाट टन मोनबाय। माजबाट स्टेसन मोनबाय दायो ओंखारनोसै नै इथिंजाय। सिख्लाफोर दं खोमा नायनांगौ र' एसे। आयदा ओरै सासोनि बेवहाय मेथाइफ्रा मेथाइ जानो लुगैबायलां। नै लोगोफोर दायो जोङो माजबाट स्टेसनाव ट्रेन नायगासिनो ना। जों ट्रेनखौनो गाखोनो थांसिगोन आरो मोनसे खोथा लोगोफोर माने ट्रेन गाखोनायखौ माने भिडिअ लानाय जायाखै आरोना, डाइरेक्ट थांनायसो। लोगोफोर नै जोङो दायो गहपुर स्टेसनाव ओंखारनानै गारि गाखोबाय दायो न'फारसे थांगासिनो आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो गहपुरखौ नोंथाङा नायदो गहपुर जायगानि माबायदि। no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. We'll go, through the wastelands, through the highways.
दायो जोंनो हलंगि दैनि नुबाय ओमफ्राय डाइरेक्ट हाइजेंबारि थांगोन आरोना जों दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Guys, नै जों मोनफैबाय ओमफ्राय नै उन्दुबाय थ' भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो थ' लोगोफोर बाय बाय